खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं थांनाय साननैसोनिफ्राय गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव लङाइ दैमानि दालाय दैसाफोरनि दैनि थाखोआ गोख्रै बांनो हमदों। बेनि फिथाइ महरै थांनाय मंगलबारनि मोनायाव करिमगन्ज जिल्लायाव दैबानाजों गोबां ओनसोलफोराव खाथि खाथि बायदोंमोन। दैनि बांलांनाय थाखोआ गाहायै करिमगन्ज जिल्लायाव नीलाम बाजार आरो फातेरखान्दिनि मोननै सार्केल मावख'नि सिङाव थानाय माखासे गामिफोरखौ गोहोम खोख्लैदों, जायनि जाहोनाव जिल्ला खुंथाया गावसिनि फोसाबनाय खामानिफोरखौ गोख्रोंसिन खालामनो गोनां जादों। गुबैयै गोहोगोरा दैमानि खाथियाव गोहोम खोख्लैनाय सुबुंफोरा गोख्रैनो सांजुरिरफार एल.पि. स्कुलनि रैखाथि आरो रिहेबिलिटेसन बादायाव थाङो। खोला करिमगन्जनि सिङाव थानाय आब्दुल्लापुर गामियाव हा गिसिखानाया खमैबो 10 नखरफोरखौ सिलिंखार खालामदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं मैया अरां नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भनि सोरगिदिं मैहुर खालामनायनि बेरेखा अपारेशनाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। दरं पुलिसआ दलगाव पुलिस थानायनि सिङाव थानाय बाबापुर ओनसोलनि थागिरि सासे दुथां गान्दा मैहुर खालामग्रा खलिलुर रहमान 40 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमनो हादों आरो बिनि आवथानिफ्राय गावग्रा हाथियार आरो गुलि बारुदबो बोखांनो हादों होनना खौरां मोन्दों। दरं पुलिस सामलायगिरि प्रकाश सनवालआ फोरमायदों दि मोनसे थि इनपुटनि बिथायाव खलिलुरखौ मैया दलगावनि मिलन चौकआव हमनाय जादों। थामथि रादाबाव दं मैया उदालगुरि जिल्लानि बर'नदि हाग्रामायाव सासे सुबुंनि गोथै सह मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बे गोथै सहखौ बिथुपन राजबंशी होनना सिनायनो हानाय जादों। बे बिथुपन राजबंशीनि गोथै देहाया सेवबायमोनब्लाबो बिनि गाननाय लंपेन्ट गस्लानिफ्राय सिनायनो हानाय जादों होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। गरेस्वर पुलिस थानानि पुलिसफ्रा बिथुपन राजबंशीनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि आनजादनि थाखाय लानानै थांदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बर'नि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। खौरां मोननाय बायदिब्ला गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनिफ्राय पुर्णिमा फेगु बर'आ Ph.D. डिग्रीखौ मोननो हाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारिनि गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनिफ्राय पुर्णिमा फेगु बर'आ Ph.D. डिग्रीखौ मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारिनि ध्रुबजित बर'नि अनजालि बिसि पुर्णिमा फेगु बर'आ Ph.D. डिग्रीखौ गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनिफ्राय साइक'लजि डिपार्टमेन्टआव Ph.D. डिग्रीखौ मोननो हाबाय। खौरांनि गेजेरजों पुर्णिमा फेगु बर' लोगोसे बिथांनिनो फिसाय ध्रुबजित बर'आ गोजोननाय फोरमायदों। बर'नि अनजालि बिसि पुर्णिमा फेगु बर'आ Ph.D. डिग्रीखौ गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनिफ्राय साइक'लजि डिपार्टमेन्टआव मोननो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि पुर्णिमा फेगु बर'आ गुबुन हारिनि आरो बियो बाक्सा जिल्लानि ध्रुबजित बर'जों जुलि जादों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं ना फानना जाग्राफोरनि थाखाय जोबोद गिदिर खौरां। मानोना बि.टि.आर. सरकारनि ना फिसिथाय बिफाननि Ph.D. निल दासआ बिदै गोनां ना हमनायखौ गोख्रों खुंलांगासिनो दं। मख'नो गोनांदि आसाम ना आयेन खान्थि फोसावनाय बायदि 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम ना बिदै दैफुनाय सम। बेनिखायनो आसाम रायजोनि सिङाव थानाय जोंनि बड'लेण्ड हालामाव मोनफ्लेबाय थाग्रा नाखौ रैखाथि आरो थोजासे ना बांहोनांगौनि थाखाय होखानाय आयेनखौ मानिनो बिथोन होदों बि.टि.आर. सरकारनि ना फिसिथाय बिफाना। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।